मोनसे रं कनसेप्ट जे दंमोन जे बर' बिजोङाव फरायोब्ला जोंनि गथ'आ लेखा गोरों जाया ओंखायनो इंराजि बिजोङाव होनांगौ दिनै बे सानस्रिया लासै लासै जोबलांबाय माने 100% जोबबाय दा ओंखायनो आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरो मानोना बैसोरनि न'खर न'खर जों थांनानै जों बुंहैबाय बिसोरखौ जोङो बर' बिजोंनि गेजेरजोंनो खम बेसेनाव नोंथांमोननि गथ'खौ क्वालिटि एडुकेसन होनायनि सिन्था खालामदों दा बेखायनो नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ जोंनि स्कुलाव हरनांगौ नोंथांमोना जेबो सिन्था खालामनो नाङा नोंथांमोननि गथ'नि दायित्वखौ लाबाय आरो नोंथांमोननो जोङो मोनसे कमिटमेन्ट होबाय मोनसे रादाय होबाय 2012 मायथाइयाव जोंनि स्कुलनिफ्राय गिबि खेबनि थाखाय मेट्रिक फाइनाल लिरगोन आरो बे बोसोराव नोंथांमोना लिरनानैब्ला बे बोसोराव अल आसामावनो बर' बिजोंनि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार लानानै जोंनि स्कुलनिफ्राय जों उथ्रिसार खालामगोन नोंथांमोना 2012 मायथाइखौ नेनानै था होननानै जों खोथा होदोंमोन बेबायदिनो 2012 मायथाइ फैबाय 2012 आव जोंनि स्टुडेन्टआ मेट्रिक लिरग्रा गासै 12 जनमोन 12 जनाव 6 जना फार्स्ट डिभिजन मोनबाय 6 जना सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन गैया आरो जों खोथा होनाय बायदिनो बे 2012 सनाव 2012 आव जोंनि फरायसायानो अल आसामनि गेजेराव बर' मिडियामाव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार लानानै उथ्रिसारदों बे समाव 84% 84 आनो हाइस्टमोन दिनै बे गथ'आ इन्जिनियार जाबाय साख्रि मावबाय आरो साख्रि मावनायजों लोगोसे इउपिएससिनि थाखाय प्रिपारेसन खालामबाय दङ आईएएस आईपीएस अफिसार जानो थाखाय आरो बे साक्सेस जागोन आंहा फोथायनाय दं दा बेबायदिनो नेक्स्ट बोसोराव 2013 सनाव 2018 मायथाइयाव जोंनि गथ'फ्रा गासै 30 जनमोन 30 जनमोन बे 30 जननिनो 23 जना फार्स्ट डिभिजन मोनदों डिस्टिंक्शनबो मोनदों स्टारबो मोनदों बेनिफ्राय सेकेन्ड डिभिजनाव 7 पास जादों 26 जना फार्स्ट डिभिजन 7 सेकेन्ड डिभिजन बे एखे बोसोरावनो गुबुन जितु इंराजि स्कुल दङ जोंनि खाथियाव इंलिश मिडियाम प्राइभेट स्कुल बे स्कुलनिफ्राय 6 जनल' फार्स्ट डिभिजन मोनदों दा बिनि उनावहाय जोंनि जायगानि मानसिफ्रा गोबाङानो सिन्था खालामबाय माथो उल्था जाबाय बाजार बर' बिजोंनिफ्राय 26 जन फार्स्ट डिभिजन मोनबाय सिजौ एकाडेमिनिफ्राय माथो इंराजि मिडियामनिफ्राय 6 जनल' फार्स्ट डिभिजन मोनबाय दा बेबायदिनो बोसोरफ्रामबो 13, 14, 15, 16, 17 मोनफ्रोमबो बोसोराव बे जोंनि बर' मिडियाम प्राइभेट स्कुल सिजौ एकाडेमिनिफ्राय बांसिन फार्स्ट डिभिजन डिस्टिंक्शन लानानै पास जाबाय थाबाय उनावहाय जोंनि जायगानि मानसिफ्रा साननो बायथ' जाबाय जे जोंनियाव मोनसे सानस्रि